Uy! Boma थरसे लस जालायबाय शालाबाबो सबबो गासै सोबाना पापर बायदि दाब्ले खालामगोन आं बुथारनाङा बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा नोङो माबादि खाफाल लानानै उजिखोलै आं आफा ओइ मानसि गोरा गोरा फैदोंब्रा एसे खोन्थाहरलाय एगजामाव गोरा गोरा फैयाबा मा ओंख्रि जाखो माखो सोंनाय फैयो नामा सिरि सिरि लिर फै जालालै नोंजों येस आंबो सोरनिबा फिसाय जानो मोनसिगोन सोर जाम्बि जानला मोनला होनथारो गावहा दाबायदियाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट फैनानै नों बेखौ गारदो आंनि फिसाजोखौ लादो होनबाबो लाया आं है बे हाखौ मानो एरखुलाबायखो आदा नों बे सिलाय गुलि गावगारनायखौसो आस्थाम दाहैनानै गाननो एरफुदों जों पुलिसफोरजों जानो लोंनो सुख मोना होननाया नोंमार बुस्थु नामालै साला आंखौ फुथानो कन्ट्राक्ट लाग्रा बे स्किम मोनदों आंखौ नोंना बाराद्राय जाबाय दे मा बाराद्राय बेहा आथिं आखाइ गैया नामा हारसिं मावनानै लानो चाइनानिफ्राय बम लाबोनानै नोंसिनि न'आव बेफ्रुहोगोन आं नोंसोरबो थैगोन आंबो थैगोन चाइनानिफ्राय लाबोयोना जापाननिफ्राय लाबोयो ओंखारलां जायगा गैया नोंसा बे न'आव मास्टिनि पास जाबा चाइनायावसो फरायनो सानदोंमोन आङो सिमांफ्रानो मोनसेबो जाफुंला बहाबा फायखाना सुग्राफोर साख्रि मावो नामा फायखाना सुग्रा नङा पुलिस अफिसार आं जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा नांगौबा आंखौनो बुनानै खिबु गोजा खालामजोब मा खिबुल' मोदोमखौनो गोजा खालामजोबगोन आं मोगथां आं नोंखौ फोथायो नायबाय था थैब्लाबो जेना नैबे मोगथाङाबो लांफैथारगोन आं नोंसाजोखौ खावनानैबाबो लांफैगोन आं थैब्लाबो जेना मोजां मोनबाय